এটা বহুত সুন্দৰ এটা পদক্ষেপ লৈছে আজি MotoMania Suzuki লৈছে আসলতে ইয়াত আপোনালোকৰ আজি সাৰ্ভিস ক্যাম্প কৰা হৈছে ফ্ৰী সাৰ্ভিস ক্যাম্প যত নেকি MotoMania Suzuki লেবাৰ চাৰ্জ পুৰা জিৰো কৰি দিছে আৰু যদি আপোনালোকৰ কোনোবা Suzukiৰ গাড়ী আছে তেতিয়ালে আহক ফ্ৰী অফ কষ্ট সাৰ্ভিসিং পাব আৰু যদি কোনোবাই ভাবি আছে যে মই পুৰণি গাড়ী এক্সচেঞ্জ কৰিম যিকোনো কোম্পানীৰ হক আপোনালোকে এক্সচেঞ্জ কৰিব পাৰে আৰু যদি আপোনালোকৰ কিবা পাৰ্টছৰ কোৱেৰি আছে যে মোক পাৰ্টছটো লাগা আছে তো দাদাহঁতক কৈ দিয়ক আপোনালোকে পাৰ্টছ পাই যাব आङो बे डिलारनिफ्राय गारि लादोंमोन स्कुटि मोजां मोनदों सालायनानै साननैनि थाखाय फ्रि सार्भिसिं फैदो गोजोननाय मोजां मोनदों गारिखौ सालायनानै एख' प्रब्लेम गैथ'वा बोसोरसे जाबाय आरो गोदोनिखौथ' आं बारा मिथिया बारा गुबुन डिलारफ्रा बिदि सार्भिसिं होनाय जाया फ्रि सार्भिसिं फ्रि बिदि मोनफेराखै मोननायालाय बे डिलारा होदों साननैनि थाखाय होदो बोसोरसे जाबाय आरो ना बोसोरसे जाबाय आरो गारिखौ सालायनो मोजां मोनदों एख' प्रब्लेम गैया जोंना बे मुसलपुर होननाय जायगायाव MotoMania Suzuki जोंनि बे डिलाराव जों साननैनि हाबाफारि लानाय जादों फ्रि सार्भिस केम्प 28 आरो 29 आगस्टआव गतिके नोंथांमोना जाय जाया सुजुकी स्कुटि बा बाइकफोर दं जोंनि बे मुसलपुरनि MotoMania Suzuki डिलाराव लाबोनो हागोन सार्भिसिंनि थाखाय लोगोसे जि उसुबिदा मोनदों जोंनि बे सुजुकिनि स्कुटि बा बाइकखौ लानानै नोंथांमोना फैनानै चेकआप खालामफैनो हागोन बाइक बा स्कुटिखौ बेयाव जोंनि मुसलपुराव लाबोनानै बे एसेसरिसआवबो दा डिसकाउन्ट होनाय जादों बा 10% डिसकाउन्ट एसेसरिसआव लोगोसे आरो स्पेयार पार्ट्सआवबो डिसकाउन्ट होगोन जोङो 5% लागै आरो लोगोसे फ्रि सार्भिसआव थाइसेबो लेबार चार्ज लानाय जानाय नङा आरो नोंथांमोननिफ्राय बे साननैनि गेजेराव नोंथांमोना फैबानो जाबाय आरो बे सुबिदाखौ लाफैबानो जाबाय जोंनिया दा गुबुन डिलारफोरनिया फैनो हागोन दा जेनेबा जोंनि खाथियाव दं टिहु नलबारि पाठशालाफोरावबो लानाय दं पारचेस खालामनाय बिसोरबो जोंनि बे डिलाराव फैनानै सार्भिसिंखौ खालामफैनो हागोन आरो कुनु लेबार चार्जआव फ्रि जाजोबगोन आरो बे खालि बे पार्ट्स बा आरो माबानियाव बेनिल' चार्जेस लानाय जागोन आरो लोगोसे बेयावबो डिसकाउन्ट दं 5%आ साननैनि थाखाय खालामनाय जादों